तामुलपुर दखरा एबसुनि खुंगा 32थि थान्दै जखन्थाया दिनै जोबलांबाय। तामुलपुर जिल्ला टेटेलिगुरि कालाकुसि बारुवारि श्री श्री लक्ष्मी आरो बाथौ थानसालिनि गेवलां फोथाराव 25 आरो 26 डिसेम्बराव साननैनि थाखाय मेहेर गोनाङै खुंनो लानाय तामुलपुर दखरा एबसुनि 36थि बोसोरारि थान्दै जथुमाया दिनै खुंफुंजाबाय। हाबाफारि बायदियै दिनै फुंनि समावनो गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं सुबुंफोरनिसिम बिबार बावनाय, लाइमोनफोरनि फरायसाफोरनि सोलोंथाइ सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ आरो बायदि बायदि हाबाफारिनि उनाव बेलासे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि ललित चन्द्र बर'आ आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। बे गेवलां मेलावनो बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारि, 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमसिएलए जलेन दैमारि आरो ओनसोलनि गोबां फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि थान्दै जखन्थाइ बेखौ साननैनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै सोनाब तामुलपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबै टेटेलिगुरि कालाकुसि लक्ष्मी आरो माइनाव गेवलां फोथाराव जोङो साननैनि हाबाफारि लानाय खुंदों। मैया जोंहा गिबि सानाव फरायसाफोरखौ थुलुंगा महरै गेलेनाय आयदा, थुनलाइयारि आयदा आरो हारिमु आयदा बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय आयदायाव खन्थाइ आवरायनाय, इंराजि खन्थाइ आवरायनाय आरो हरखाब बुंनाय, बाथ्रा दान्थेलायनाय बेफोर आयदाफोरखौ लानानै जोङो खुंनाय जादों। आरो गेलेमु आयदायाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि खारनाय बारनाय आरो हौवासाफोरनि काबादि, हिन्जावसाफोरनि काबादिखौ बादायलायनायखौ लानानै खुंनाय जादों। आरो हारिमु आयदायाव जोङो खाम दामनाय, सेरजा हुनाय, सिफुं सुनाय आरो दावस्रि देलाय मोसानाय बेफोर आयदाफोरखौ लानानै जोङो बादायलायनाय जादों। दिनै नैथि सान, बे नैथि सानाव जोङो गिबि हाबाफारि महरै गौथुमारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुङो दखरा आफादनि मानगिरि आफादगिरि बिमल बर' बिथाङा आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबारा बावनाय बे हाबाफारिखौ मावफुङो दखरा आफादनि लोगो आफादगिरि राजेश दैमारि आरो मंगलसिं बर' बिथांमोना। आरो जोङो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होबावनो मोनसे गेवलां सोलोंथाइ सावरायमेल लानाय हाबाफारि आयदा लाबावदोंमोन। बे हाबाफारियाव जोङो बर'नि सासे राफोद फुंखा सुबुं गसाइगाव बीएड कलेजनि प्रिन्सिपाल सार डक्टर अजित बर' बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायना लाबोदों आरो बिथाङा फरायसाफोरखौ थांखिनानै इयुनाव माबायदि गाव सासे राफोद सुबुं जानो हायो बेखौ फरायसाफोरनि सिगाङाव गुवारै बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलांदों। आरो गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै जोंहा बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा मेलखौ बेखेवनानै होयो। बिथाङाबो फरायसाफोरखौ थांखिनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि होयो आरो रायजो राजाफोरखौबो थांखिनानै बेसेन गोसा बिबुंथि होयो। आरो जोंनि गाहाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथाङाबो मेहेर गोसा बिबुंथिनि गेजेरजों गाहाय आलासिनि बिबुंथिखौ लाखिलाङो। हाबाफारियावनो जोंहा बाहागो लानो हाबावदोंमोन तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथांमोना। आरो माननि आलासि महरै जोंहा बाहागो लाबावनो हादों गोबां जोंनि नांजाब फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जर'खा आलासि महरै जोंहा बाहागो लाबावनो हादों तामुलपुर समस्तिनि एमएलए सार जलेन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोनखौ इयुन समाव रायजो राजा एबा गारजेनखौ माबायदि फरायसा एबा गथ'फोरखौ मोजां सासे सुबुं बानायनो थाखाय बे आयदाखौ लानानै बिथाङा मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। मैया जोंहा थान्दै जथुमनि गेजेरजों जोङो बिदि गोबां सावरायदों आरो जोङो बेखौनो थांखि लायो
फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनानै दोननाय मावथांखिफोर बे आयदाखौ लानानै जोङो फरायसालि आरो जोंनि बर' गामि गामि ओनसोल हाबनानै हाबाफारि मावगोन होननानै जों थांखि लानाय जायो।